जोबनानै सौफैबाय बबेनि बेमफारथियालाय लथामारि ए माबागासिनो दङ नै महिलाफ्रा हागासिनो दङ मैगं थाइगं मैगं हागासिनो मैगं लाइभसो खेबनांगौ दाहायथ' होखानांगोन मोजां खेबनांगोन मानो समायखायोब्रा मोसाबानो समायखायोना औ गावसोर मोसानायखौ खेबनांगौनो दाहाय हिनजाव नामा दोनलांगोन नालाय आंबो कफि लोंसैलै दे बाबु खादेरथ' इस्यु नालाय गंथामल'मोन जाहैबाय गंबा जाबसिगोन गंबा नङाबा सयखान जागोन जाहैबाय आरो फनाव रायज्लायहरबाय इसो फनावसो बन्द हইল नाকি अर्डारजोंसो सोलियो नालाय आंना आं जेबो मिथिया ओमफ्राय बानायदों लाइन बानायदों थारमाने बेसेबां लायो लाया लाथोंसै सोरनि हाबा न' खाथिनि जयन्त फिल्ड खाथिनि जाबायना बेलाय बे नाखौ अमा जायोखाय औ खाथियावनो माबा फिल्डआवहाय मानसिया एसेल' फानलागासिनो ए नंगौ नामा खायफाया मोनोबा गिदिरफ्रानो औ नंगौथ' जाहोगोन नै जिरायबायबो दाहाय जिरायगोन नाक्सखौ जायो नामा सोरबा लाइभआवसो दं जिरायग्रा नामा
लाइभसो खिथादां खेबनानै खेबथ'वाखै बहाय नागिरनायसो नायदोंमोन गैयानो नागिरगासिनो दं मा नाम नोंसोरनालाय केटारिंआलाय जोंना औ दाउरि सिख्ला दावरि सिख्ला ए दावरि सिख्ला केटारिंनोलै बिसोरना दिनै जानानै नायनोसै बिसोरनि राननायखौ औ सोरबा नांगौबा औ नांगौबा औ औ दंखायो दा कार्डआ दंखायो दा दंजोबो बाल बे साइबोर्डआव खेबहैदो औ बाल औ सामगुराव खेबहैनि आं र' सोरनोबा नांगौबा देउरि केटारिं बर' अ नै बामोनखुरानि ए बेमफाराबो बामोनखुरानि नामा ए मबाइल नाम्बारा नै दा बराय फानसै दोनथ'नोसै आं दोनथ'नोसै ओमफ्राय दा खेबसिनसै दासो जादों ओमफ्राय दा माबायावसो 5टा 6टायावसो दोनलांनाय जागोन खाथियावनोखा हौवा गोदानाबो खाथियावनोखा न'आ हिनजाव गोदानाथ' नै खाथियावनो दा हिनजाव गोदान लागोआव दङ ओमफ्राय दा हौवा गोदान लागोआवबो माबाखा नालाय खाथि खाथिखा नालाय बेयावबो जालायनो मोनगोन आरो ना हाबाया